खुलुमबाय आं दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि आं दानि जा बिटिआर सुक्ति जानानै थांनाय जानुवारिनि 27 अक्ट'आव बेनि सोमोन्दै माखासे बाथ्राखौ आं बुंनो सानदों। थांनाय 27 जानुवारियाव भारत सरकार आसाम सरकार एबसु आरो एनडिएफबि मोनब्रै फेक्सननि गेजेराव जा सुक्ति जानानै थांबाय बेयो मोनसे जारिमिनारि सुक्ति आरो बेखौ दुलाराय बर' माहारिजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादाबो बरायदों आरो जों नुनो मोनदों दायो जे बिटिआर सुक्तियाव जाफोर दङ बिनि दफाफोर बेयो जोबोद मोजांखाय बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन हारिफोराबो बेखौ सापर्ट खालामदों जों बेखौ नुनो मोनदों। आरो गुबुनफ्रा जदिव बुंदों जे बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होननानै नाथाय बेयो नंखाय। बिटिआर सुक्तियाव ओरैबायदि मुवाफोरखौ जों मोननो हादों जे जि मुवाफोरखौ जोङो हाजार बोसोर आन्दलन खालामब्लाबो जों मोननो हानाय नङामोन नाथाय जों बेखौ बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोजाङैनो मोननो हाबाय। बेनि थाखाय आङो आसाम सरकार भारत सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे मोनब्रैबो फेक्सन एनडिएफबि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों बे गोरोबथायाव सापर्ट होनायनि थाखाय। दायो आंनि बादिब्ला बे बिटिआरआ जों बर' हारिनिल' नङा बेयाव थानाय गासैबो सुबुंफोरनिनो मोनसे थांना थानायनि राहा आरो बियो बे एबसु बा इउपिपिएल बिनिल' नङा जे जेसेबां बर'फोर दङ गुबुन गुबुन हानजायाव हाबना थानाय बा राजखान्थि दोलोआव हाबना थानाय बे बिपिएफआनो होन कंग्रेसआनो होन बिजेपिआनो होन बा गुबुन गुबुन पार्टिफोर बेजों खोथा गैया जों गासैनिबो थाखाय बियो मोजां बेखायनो जोङो बेखौ बयबो गनायनानै लानांगौ आरो बेखौ बरायनांगौ आं बेखौ खावलायो। दायो बिटिआरनि फिथाइ हिसाबै गोरोबथानि फिथाइ हिसाबै जों जाजेननायखौ नुनो मोनबाय जे क'क्राझाराव थानाय क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेज बेयो बिनि खामानिया जाजेनबाय आरो फोरोंगिरि थिसननाय खामानिफोर बेबो जाजेनबाय आरो नै दाखालि बावै बर'नि थाखाय जा सेपारेट डाइरेक्टरेट एबा आसाम सरकारनि गेजेरजों होजानाय जाबाय बेखौ सिगाङावनो बिटिसि सुक्तिनि गेजेरजों मोनदोंमोनब्लाबो बे जाफुङाखै आरो बेखौ गोदानै बिटिआर सुक्तियाव लाबोफिनदों आरो बिनिखायनो दिनै बे सुक्तिनि गेजेरजों बे खामानिया जाफुंबाय जों बेखौ बयबो गोजोननाय मोनदों। आरो बिनि उनाव जोंहा जि ओनसोल सोसननाय दानख'नाय बिनि कमिसन दानाय खामानि बेबो बावैसोनि उनावनो जासिगोन जों बेखौ मिथिनो मोनदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा जे जोंहा हलंगिसिम जि सिमा बारायनो गोनां दङ आरो जेब्ला बेयो बारायमारगोन जामारगोन बे कमिसननि गेजेरजों बे जोंनि बर' रायजोआ देरगोन आरो जों बेयाव बर' हिसाबै बा गुबुन हारि हिसाबै जेसेबां थागिबिफोर दङ जोङो लोगोसे खौसे गोजोनै रायजो जानो हागोन बे जोंनि मिजिं। बेनिखायनो आं खावलायदों जे नैबे जिथु जोंहा इलेक्सननि बोथोर आरो बेयाव जोङो जायहा बिटिआर सुक्तिखौ जाफुंहोगोन बे हान्जाखौ जोङो मदद खालामनांगौ आरो जों नुबाय थादों मिडियाफोरनि गेजेरजों जे बिपिएफआ बा हाग्रामा महिलारिया बुंबाय थादों जों बिटिआर सुक्तिखौ गनाया मानिया आरो बेखौ जोङो जाफुंहोआ आरो नै दाखालि बावै खाम्फा बरगयारि बिथां बारग' डिप्युटि चिफ बिथाङाबो बुंदों जे जि कमिसन दानो गोनां दङ बे कमिसनखौ जोङो माब्लाबाबो दाहोआ नेभार एन्ड इभार जों बेखौ मानिया होननानै बिथाङाबो बुंदों। होमब्ला जि सुक्ति जाबाय बे सुक्तिया गुबुन हान्जा फैयोब्ला बे जाफुंनाय नङा एकमात्र इउपिपिएलआ फैब्ला प्रमद बर'आ जुदि चिफ जायोब्ला बिनि हान्जाया जुदि फैनो हायोब्लासो बे बिटिआरनि जेसेबां दफा बेखिनिया मावफुंजागोन। बेखायनो आं खावलायदों गासै रायजो राजाखौ जे बे खेबनि थाखाय जोङो गुबुनखौ सानालासिनो मात्र इउपिपिएलखौ भट होनानै जोङो देरहाहोनांगौ आरो बेखौ सरकाराव फैहोनानै बिटिआरनि जेसेबां जाफुंनो गोनां खामानिफोर दफाफोर मावनो गोनां बेखौ जाफुंहोनांगौ होननानै आं बयनिसिमबो खावलायबाय। गोजोन्थों।